खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं, मैया रबिबारखालि सासे हिन्जावसाया 6 थाला बिल्डिंनिफ्राय गोग्लैनानै अबथिरा जिउ गोमादों। बे जाथाया जादों गुवाहाटीनि बामुनि मैदामाव। खौरां मोननाय बादिब्ला बे हिन्जावसाया मेघालय हादरसानि थागिबि थांसी के सांमामोन। जाथायनि सायाव पुलिसआ संदानगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं, जौ बायनो थाखाय रां हरैनि बिसिखौ गाग्लोबदों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया थांनाय सुनिबार मोनायाव जादों आसामनि गलाघाट जिल्लायाव। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया गलाघाट जिल्लानि हमरबन्दा पुलिस थानानि सिङाव थानाय दलासारिया मुंनि मोनसे गामियाव जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला जयन्ती भुइया मुंनि सासे आइजोआ गावनि 2900 रां खामायनायनिफ्राय 1000 खरस खालामनानै गोनां जानाय बेसादफोरखौ बायदोंमोन। नाथाय बिनि फिसाय बद्रेश्वर भुइया खरस खालामना आग्लायनाय रांखौ जौ लोंनो बिदोंमोन। नाथाय बिसिया हरनो राजि जायैलाय दान्दिसे नांज्लायनायनि उनाव बिसिखौ फिसाइया देहायारि गाग्लोबदों आरो बिसिखौ खाथिनि हस्पिटालाव लांनो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं, मैया रबिबारखालि आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामाव 1 कौटि बिफां गायखांनायनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि बिथाङा फैगौ बोसोर 2024 मायथाइयाव 8 कौटिथा बिफांनि बेगर फोनानै उननि 2025 मायथाइयाव 10 कौटि बिफां गायनो थांखि लानाय बाथ्राखौ फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं, गोबां आयेन बेरेखायै लाबोनाय मोसौ हमनो मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया रबिबारखालि इजिपिडि हान्जानि गोख्रों संदाननायनि गेजेरजों जराबाद आउटपस्टनि सिङाव थानाय बासिस्थ पुलिस स्टेशना हमनो हायै मोसौ गारि। बे आयेन बेरेखा लाबोनाय मोसौ गंसे गारिया 12था साखा गोनां ट्राक। बे गंसे ट्राक गारियावनो 47था मोसौ दंमोन होनना मिथिनो मोन्दों। हमजानाय बे ट्राक गारिनि नम्बरा AS19AC1032 आरो बे दायाव हमजानाय सानै सुबुंनि मुङा आरसार आली आरो असगार आली आरो बिसोर सानैबो मोनसे गामिनिनो अभयापुरीनि होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं, मैया रबिबारखालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जाहारबारियाव हेमन्त नार्जारी मुंनि सासे सुबुङा हाग्रा बिफाननि मावथिफोरजों गावथारजानायनि सोमोन्दै थाबैनो इनकुवेरि खालामनायनि राहाखौ लागोन होनना बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। लोगोसे बिथाङा बे हेमन्त नार्जारी गावथारजानायनि खहा सुफुंनायनि मुङाव अनसुंथाइ होनो थाखाय हाग्रा बिफानखौ खावलायदों। लोगोसे बिथां प्रमद बर'आ रायजो राजाफोरखौ हाग्रायाव हाबनो नाङा आरो बिफांफोरखौ दाननो नाङा होनना सांग्रां खालामदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।